Hello everyone, welcome to my YouTube channel and welcome to the new vlog guys. खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो आंनि चेनेलाव बरायबाय आसा खालामो बयबो मोजाङैनो दं आंबो मोजाङैनो दं आरोना सो दायो आङो आबु धाबियाव दंफैयो UAE आव सो दिनै आबु धाबि एक्सप्लोर खालामगोन आरोना सो फार्स्टआवनो आङो नैबेयाव कैशखौ विथड्र खालामगासिनो आरोना फर्स्ट थिं फर्स्ट मनी मैटर्स नङा होमबा सो टोटलाव आङो 280 दिहुनदों सो बियो 200 दिराम आरोना गांनैल ओमफ्राय बियो इंडियन रुपीसआव कन्वर्ट खालामबा 4500 समथिं जाहैयो आरोना ओमफ्राय दा जोङो फार्स्टआवनो मोनसे स्टोराव थांगासिनो आङो एक्जेक्टलि नामखौ गोसोआव गैला बाट गिफ्ट कलेक्शन होननायमोन नामाथाय सो बेयाव थांगोरगासिनो आरोना आङो ओमफ्राय आंजों लोगोसे सानै क्रू दंबावो सो जोङो टोटल साथाम फार्स्टआवनो जोङो बै स्टोराव थांगोरगोन ओमफ्राय आंहाथ' बिदि जेबो शपिं खालामनो माबा गैया लाइक जेबो प्लेनिं गैया थ' आंजों जाय क्रू सानै दंफायोना बिसोरो हिल्स नायगोन होननानै बुंदोंमोन आरोना सो बे जा जोङो स्टोराव थांदोंमोन बेयाव A to Z गासिबो बुस्थुफोरखौ मोनजोबो आरोना लाइक फुटवेयरनिफ्राय ओमफ्राय ड्रेसेसनिफ्राय बेग्स एन्ड एभ्रिथिं लाइक एसेन्शियल जा बुस्थुफोर थायो गासिखौबो इभेन इलेक्ट्रनिक्स एज वेल सो आङो नैबे मोनसे लकेटखौ फसायदोंमोन आरोना मानो होनोब्ला बिनि लकेटआ एयारक्राफ्टनिमोन नालाय बाट जा लकेटमोन बियो एसे गेदेरमोन आरोना बेखायनो लायासै ओमफ्राय नै बियो डंकी मिल्क होननाय माबा मोनसे क्रिममोन जोङो नुनानै जा मिनिबाय आरोना बेखौनो ओमफ्राय आंहाथ' बिदि जेबो प्लेनिं गैयामोन माने शपिं खालामनायनि बा माबाफोर लानायनि बाट बयबो लादोंमोन नालाय बेखायनो आंबो गांसे हाफ पेन्ट ओरैनो न'आव गाननो होननानै लाबाय आरोना ओमफ्राय मोननै मोनथामसे एसे फिसा फिसा बुस्थुफोर लाबाय सो जोङो शपिं खालामखांनायनि उनाव जोङो जोंनि जा नेक्स्ट डेस्टिनेशन बिसिम थांगासिनो आरोना सो जोंनि नेक्स्ट लकेशनानो जाहैबाय कर्निश बीच ओमफ्राय बियो मोनसे बीच आरोना जेराव वाटार एक्टिभिटिसफोरबो जायो वाटार स्पोर्ट्स सो आं आंनि लाइफआव माब्लाबाबो जेबो वाटार स्पोर्ट्सबो खालामाखै नालाय सो आई वाज लाइक अके थांनोसै माबाफोर जुदि मोजां एक्टिभिटि थायोबा खालामनोसै होननानै सानबाय बाय द वे ओरैबायदि सान्दुं गोसामोन ना पुरा सान टेन जाजोबदों आरोना ओमफ्राय बिनि सायावनो आरो आङो हाफ स्लिभसो गानबावदोंमोन नालाय ओमफ्राय जोङो नैबे बीचाव दंमोन ओमफ्राय बिराद गुसु बारबो बारगासिनोमोन आरोना लैथो खाथिमोन नालाय ओमफ्राय सान्दुं गोसाबाबो जोङो एक्सप्लोर खालामगासिनोमोन आरोना मानो होनोब्ला जेनेबा बै गोलोमदैलाय मालाय जेब जेब जुबजाब लेथ्रा फिल खालामनाय सान्दुङा नङामोन आरोना बियो बियरेबलमोन गाइस आंनि लोगोफोरा पिक्चार्स क्लिक खालामगासिनो वो करूँगी हाय मा खबर क्या खबर मतलब क्या कैसे हो अच्छा तो कैसे बोलना है मोजां मणिपुरी गर्ल स्पीकिंग बोडो दा जोङो नै बीचाव सफैबाय हाय मा खबर हाय मोजां पहाड़ी गर्ल स्पीकिंग बोडो इन आबु धाबी दा जोङो सफैबाय नै बीचाव दा बेयाव मा राइड्स दङ लेट्स सी एन्ड ट्राई सम अफ द राइड्स ना सो दायो जोङो दंफैयो कर्निश बीचाव आरोना ओमफ्राय बिराद दैबो गांदोंमोन नालाय ओमफ्राय खाथियावनो मोनसे स्टोर दंमोन कोल्ड ड्रिंक्स एन्ड अल फानगासिनोमोन थ' बेयाव आङो माउन्टेन डिउ लाबाय ओमफ्राय आंनि क्रुफोराबो मोनसे ड्रिंक लानानै जोङो मोनसे अफिससिम थांबाय आरोना जेराव जा वाटार स्पोर्ट्सनि माने गासिबो डिटेलफोरखौ होजोबनाय थायो बिसिम थांबाय आरोना बुक खालामनो ओमफ्राय आंथ' ड्रेससो गानलांदोंमोन नालाय लाकिलि आङो बै स्टोराव मोनसे हाफ पेन्ट लादोंमोन आरोना न'आव गानगोन होननानै सो बियो खामानि होबाय आरोना बेयाव मानो होनोब्ला आं ड्रेसखौथ' गाननानै थांनो हाला नालाय ओमफ्राय जा टिकेटमोन बियो पर पर्सन 80 दिराममोन आरोना जाखौ इन्डियान रुपीसआव कन्वर्ट खालामबाथाय 1800 समथिं जायो अलमोस्ट 2000 हमना ला बियो पर पर्सनमोन आरोना पर पर्सन 80 दिराम सो जोङो टोटेल मोनथाम टिकेट बुक खालामबाय साथामनि थाखाय 80 into 3 is equal to 24 so total 6000 जास्लाबहैयासै आरोना इन्डियान रुपीसआव 5500 समथिं जागोन खोमा सो जोङो टिकेटखौ लानानै जोंनि वाटार स्पोर्टखौ खालामनो थांबाय आरोना जोङो सो जोङो नैबे मोनसे राइडखौ खालामनो नागिरदों मा नाममोन आङो गोसोआवबो गैला बे मा नाममोनथाय ओमफ्राय जोङो जा वाटार स्पोर्ट खालामनो नागिरदोंमोन बियो आबु धाबि स्पोर्ट्स एभिएशन क्लाबनिफ्रायमोन आरोना सो आङो ड्रेसखौ चेन्ज खालामखांबाय दायो जोङो थांनोसै आरोना
I don't have sandals, okay? Okay. Uh-huh. Yeah, this one is the banana one, right? Okay. Because you get all wet. तो हम कहाँ पे जा रहे हैं वो वाला डोनट this one this one okay जोङो नैबे मोनसेयाव थांगोन आरो ना नैथियाव जेनेबा बैयाव दङ sir what about life jacket You take already. okay thank you Twister name. sorry This twister name. this one is twist turning okay Twister. twister okay twister how does it rotate like a whole in the water Yeah, like this. okay that means we would be rotating with this twister right okay nice one so guys जोङो दा नै आबु धाबीनि बीचआव दङ नै oh having fun guys नै थिं बिल्डिं गोजा ओमफ्राय नै बिथिं दैमा I mean मा होनगोन बेखौ लैथो होनो ओमफ्राय जोङो दा बेयाव फार्स्ट वाटार राइडखौ खालामगोन आरो ना ओरैबायदि सान्दुं मासे मोजां so peaceful sorry sir okay she's coming sir I want to make a vlog who will shoot this vlog Which one? I mean I want to record Picture? yeah Okay. I will do. I will do. you do okay okay Where are you from? sorry Where are you from? I'm Nepal? from no India I India? look like Nepali Oh, okay you I know look to like- speak Nepali I think you look like. I look like okay everyone sees the scene that I look like Nepali but I'm not Ah, I'm from India you're in India. yes India Assam I'm a Bodo girl Your color white. yeah she is white right sir she is supposed to be Russian but she became Indian by mistake Right. Later on, I will make again a new one. So guys जोङो नैबे मोनसे वाटर स्पॉटखौ खालामदोंमोन आरोना ओमफ्राय बिराद मोजां मोनबाय बिराद एन्जॉय खालामबाय Bye sir thank you so much we enjoyed the ride yeah bye thank you same to you sir nice one struggle so guys जोङो वाटर स्पॉटखौ खालामखांनानै डाइरेक्ट हटेल खाथियाव जा मेकडोनाल्ड दंमोन बेसिम फैबाय आरोना ओमफ्राय नै जोङो मेकडिनिफ्राय बार्गार फ्रेन्च फ्राइज ओमफ्राय कक बिदिनो माबा माबि जाग्रा अर्डार खालामनानै हटेलसिम थांबाय आरोना ओमफ्राय मेकडिनिफ्राय हटेला एकदम वकिं डिस्टेन्सआवनो दंमोन बेखायनो जोङो गारिखौ एकदम मेकडियावनो लाखिखादों आरोना ओमफ्राय मेकडिनिफ्राय अर्डारखौ लानानै जोङो थाबायनानै हटेलसिम थांगासिनो ओमफ्राय हटेल सहैनानै फ्रेशन आप जानानै दुगैना खर' सर' लोबनानै आरामै जिरायनानै जोंनि मिलखौ जाबाय आरोना मिल माने डिनारखौनो बुंजासिगोन मानो होनोब्ला हर जाखाबायमोन नालाय ओमफ्राय दसे रेस्ट खालामबाय 2 घन्टासो उन्दुबाय मानो होनोब्ला जोङो फ्लाइट अपारेट खालामनांगौमोन नालाय हरनि फ्लाइटमोन जाखौ जों अपारेट खालामनानै आबु धाबिनिफ्राय दिल्ली फैनांगौमोन आरोना सो जायै लोङै दसे उन्दुनानै फ्लाइटनि थाखाय रेडि जाबाय आरोना ओमफ्राय आङो जेबो सुबिनियर लानाय जायाखैमोन आङो जेब्लाबो बेलेग मोनसे कान्ट्रियाव लेओभार खालामनो थाङो एभ्रि टाइम आङो फ्रिज मेगनेटजों लोगोसे बै कान्ट्रिनि फैसाखौ लानानै फैयो आरोना मेमोरिजनि थाखाय सो एबार जेबो लानाय जायाखैमोन बेखायनो एयारपर्टआवनो आङो फ्रिज मेगनेटखौ बायबाय आरोना ओमफ्राय आबु धाबिनिफ्राय जोंनो नैबे मिलखौ हरफादोंमोन आइ मिन फ्रुट्स ओमफ्राय ब्रेकफास्टखौथ' जायासै फ्रुटखौ जाबाय आरोना आं फ्लाइटआवनो ओमफ्राय इन्डिया सफैबाय सो बे ब्लगखौ आङो बेयावनो फोजोबथ'नोसै थैंक यू सो मच फर वाचिं माय ब्लग टिल द एन्ड गाइस आई होप नोंथांमोना आंनि बे मोनसे ब्लगखौ नायनानै मोजां मोनबाय see you in the next vlog till then stay safe stay tuned and take care guys bye